Halo guys, जोङो एयारफिल्ड नायदों गहपुरनि ककिलानि ने ककिलानि ककिलानि एयारफिल्ड नायनो फैदों जोङो रमिय'नि अननायाव रमिय' मावजिनि अननायाव नैबे बिथां रमिय' मावजिनि अननायाव हाजो गेजेर गेजेर नै अरुणाचल बारि बारि Wow, nay logofoor earfila. Kokilani earfil. Nah, kamera mina sih sih. Kamera bisa rugi ni onne aku. Nanti laza hadir lang baca. Romeo mau zini onne ya. Angni pupur ni friend dia main gede-gede ini. Romeo aja. Luasnya dah mensibil kelang baca. Foto anak tangan juga. Ada baju yang nadi pula.
गांखौल' फुनबाय nuasai, lantai kelus nuai. Lantai kelus nuai juga. जों दायो आरो गपुर टाउन थांलायसै जोंहा रमिय मावजिया ओरैबायदि लाबथिंदों रमियखौ नोंसोरसो सानगोन बेयो आंनि BGMI नि बिग फेन दिनै नोंसोर खननाय जादों जों लोगो मोननाया wow oi kanjung ini bang ay dila take kiwara ay nubra kanjung lara saka kanjung lara za kenen wasi जों गाइस मोन गांखौल' सुनबाय kanjung lara जानिखौ जों दायो गपुर टाउन थांलायसै गाइसफोर दाइसे बिरगोन जों बे बिरख्लायनायखौ जों बिरखोनायखौ नुबाय